थांलाय नाया जारौ सना सिलाहाय गुलि बायदि हाबनानै थाबाय सिलाहाय गुलि बायदि हाबनानै थाबाय गोरबोनि बबेबा खनायाव नै फाग्लि गामोन एसे साननाया बारा जालांबाय नोंनि फारसे बैसोआबो बाबेलांबाय आंना 30 मोजां मोननाय खान्थालाथा फोरमायनो सानो गोसोनि खोथा गोसोआलाय थाइजौ मादा नोंखौ मोजां मोनबाय आंलाय आमथा नै फाग्लि सिलाहाय गुलि बायदि हाबनानै थाबाय नों आंनि बिखायाव नै फाग्लि सिलाहाय गुलि बायदि हाबनानै थाबाय नों आंनि गोरबोआव नै फाग्लि दैज्लां बोथोरनि द्रुम द्राम अखा हानाय खोरोमनाया गुरलाब बादावना नोंखौ जिंगा सिलायदों आहा सिमां मानि मिलिटारि कन्ट्रेक्टर अफिसार नोंखौ सोंनायलु नुसोगारदां बारा जायोब्ला बेदर फुवासे लानानै जौ एसे लोंहोनानै लोगो दिगि लानानै एन्जुरजों खावनानै नोंखौनो आं लायखाथारसैया नों फैयाब्लाबो सिलाहाय दिन्थिनानै सिगि सग' खालामनानैबाबो लाबोथारगोन आं नै फाग्लि सिलाहाय गुलि बायदि हाबनानै थाबाय नों आंनि बिखायाव नै फाग्लि सिलाहाय गुलि बायदि हाबनानै थाबाय नों आंनि गोरबोआव नै फाग्लि